फै आदा फै दे आदा जिराय बिसनायावनो जिराय दे जिरायगोन दे जोंहा चेयारबो गैयालै बिसनायावनो जिरायनांबाय आदा है जेबो नङालै बिबारि बेफोरखौ जेबो साना आङो ओरैनो खौरांफोरा बोरै मोजाङैनो दङ ना नोंसोरो गासैबो ओं आदा दंजोबो दे मोजाङैनो दंथ'यो आदायालाय बोरै दङ मोजाङै दंना ओं दासान्दि मोजाङैनो दंथ'यो दे बिबारि ओमफ्राय न'आवलाय मादै मोनालाय बोरै दं मोजाङै दंना दंजोबो गासैबो आदालाय न'आवलाय सोर सोर दङ आइ दङ आफा दङ ओमफ्राय बिनानाव सासे दङ आंहा ओमफ्राय आङो साब्रै आरोना अ मोजाङानो दे थां मोस्रोम आदानो साहाखौ लाबोथां इस दानै बावैसो मोनफैदो दानो साहा नाङालै नांलाया बिबारि ए माने नाङा लोंनो हागोन र' एसे थांलाय थां र' लायनि र' ओमफ्राय गायदे आगै नोंहालाय बोरैथ' खबरफोरा दंथ'यो दे आदा मोजाङैनो साननैसोसो गेद्दा गेद्दा थाबायनांगौ जादोंमोन बै गोबोरखि दाखुजों सुजानानै अ दा मोजाङै हामबायना हामबाय आदा एकदम साफा दे मोजाङानो जाबाय दे बिदिबालाय ओमफ्राय आदा जोंहानि न'खौ बोरै सिनायनो हानाय आंना ओइ सानै सिख्ला फैबाय थादोंमोनलै बिसोरनियावनो सोंदों आङोलाय उल्थासो थांदोंमोन बिसोरो खिन्थाना होनायखायसो गावगाया सिद्दा थांबाय थादोंमोन खोना औलै सासे मानसिनाव सोंदोंमोन आङो ओमफ्राय मानसिया बुंबाय सिदायै थांबाय था होननानै ओमफ्राय आंहाबो सिदायै थांबाय थाबाय बेलेग गामियावसो मोनहैसिगोमोन होनबा आदाया मोनै मारगौमोन आङो दे आदा साहाया हे लाबोबायानो दे आदा लों दे जागोन दे ओमफ्राय प्लेनिंआव सोर सोर थानाय जागोन आदा जोंफोर साब्रैबो अ ओमफ्राय बै सासे नानिखौ सिनायासै आङो अ आंखौ ना आङो बिबारि बिबथैनि फिसाजो जायो आदा अ दे होनबा आदा साहाखौ लोंग्रो आदाया साहाखौ लोंखांनायनि उनाव प्लेनिंखौ बानायनोसै जागोन दे बिबारि रखरा हासुदैखौ लोंनो मोनिखाय थानोनो सुखुथाराखै आङो बिमा बुरियालाय अबाव थांखौलाय फैसा नांगौमोन आंनो लोंनो बै बिमा बुरि सासेयाबो न'आवनो थाया जेबो खामानि गैयाथ' बेनिखायनो साला सुन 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 खारथिंबाय थायो गामिफोरावनो थै मा खालायनो दा ओइ रखर गामिफोरावनो बाखि लोंहैनोसैलै आङो र' लाइ गोरानखौनो कल खालायनि र' लाइ गोरान अबाव दङ थांगासिनो आं नोंसोरनि जा दायो हराव गोसोआव दंना गैया है गुद्दा साला दाखालि मा बुंदोंमोन आं हा सिखार खालायनो थांगोन होननाया माथा गरम गोजा नोंसोरो खर'आव जेबो मेलेम गैया नोंसोरनिया गोबोरखि दङ गोबोरखि आरो आं थांगासिनो हासुदै लोंनो दाखालिनो एसेबां मोजाङै खिन्था हरबाय आङो फनाव गैया गोसोआवनो गैया फाफिनिया लोंनोसैलै रखर आरो दिनै सिखाराव थांनाय बाथ्रा लोंना थांबासो बांसिन पावार फैगोन लायो सिख्लाफोर नोंसोरखौ आङो सिखार खालायनो मोनथाराखै दिनै आङो खालायथारगोन सासेबाबो दाखालिनि सिख्लाखौनो सिखार खालायनो बेसेबा आसा थाबायलै आंनिया रखरा बै सासे बान्दोरनिया अबेनिफ्राय फैना होनायमोनबा सियाल्ला आंजों बुथार जाबायबो ना खिबुआवनो सुगासिनो सुना होदोंमोन सियाला सेटेप जाखादों जायगायावनो सिख्लाफोर नोंसोरखौ अननो थांगासिनो आं दिनै हराव नोंसोरखौ अननो मोनथाराखै रखर आंलाय दोन गोबोरखि दोन सिख्लाफोर जोंनि खामानिया दिनै हरावसो नालाय नोंसोरो गिगोन नामा गिया आदा आंथ' जेबो गिखाया ओरैनोबाबो आंथ' आदा भुत मानि होसोलाय लाङोसो हर गेजेरावनो सिखारनानै ओं आदा देनजारसो आंजों हौवाफोराबो हाया बा एसेबां साहस आदा देनजारखासो आङो दे नोंथ' गिला दे ओमफ्राय नोंसोरलाय गियालै आदा आंबो गिया दे आदा नों थानायावलाय मा गिबावनांगौलै जेबो गिनाङा नोंसोरो आं थानायाव नै मोनासिगोनानो बारा टाइम गैला दा 6थासो जाबाय नामा
जाबाय खोना दाहालागि बिबारि आब' ओंखामफोरखौ माखाय संना दोनदोसो ओंखाम जालांनांगौ जोंफोरो पुस्ता पुस्तानो उदै बेलदां बेलदां जालायनाय होनबासो जोंफोरनिया बांसिन पावार बोलो फैगोन माबा बेदर जालांबालाय बांसिन बोलो फैबागौमोन आरो बांसिन पावार गायदे आगै जेबो सिन्था दा खालाय ओंखाम ओंख्रि संखांबायानो आङो बेदर आरो फटल एवबानो जासिगोन बेदर दिनैबो बेदर दोङो बाला गायदे आगै मा सानबाय थाखो माबा बिबारि आब' बेदरखौ लाबाबो जायोमोन ना मैयाल'सो जाबाय आङो थारमाने बाथ्राखौसो बुंदोंमोन आरो बेदर जाबादि बोलो फैयो होननानै मानो बोलो नांगौना जोंफोरनो दिनै गोबोरखि दाखुजों नांज्लायनो थाखाय नंगौ नामा आब' दे सिख्लाफोर दानिया प्लेनिंखौ बानायनोसै दे माबा नोंसोरो सोरबा सासे लामाजों फैबाय थानाय एक्टिं खालायनांगोन माने बिबारि मोनजों दाख्लै जेरै जाथाय जादोंमोन बिदिनो आरो माबा थारमाने रावबो लोगोबो गैया ओमफ्राय फैनायावनो हर जाबाय बेबायदिनो सोरबा सासेया एक्टिं देखायफ्लानांसिगोन आरो ओमफ्राय दा बे एक्टिंखौ सोर सासेया खालायनो हागोन बुंनाय आङो खालायगोन दे आदा ए नोङो खालायगोन लाइमोन दे होमबा बरिया नोङो गिनाङा आरो जोंफोरो जायगायावनो थागोन जोंफोरो सिरि सिरि थाखुमागोन जागोन आदा आङो बै पाप्पिखौ हमनो थाखाय जिबबाबो खालायनो हागोन अ बेबायदिसो जानांगौ साहस गोनां आंनियाबो साहस दङ दे खिन्थु आदा आंखौ गैयि साननाङा आरो दङ दे नोंसिनियाव गासैनियावबो साहस दङ साहस थानायखायनोथ' नोंसोरो बै दाखुखौ हमनो थाखाय आवगायबोदों साहस गैयामोनबाथ' नोंसोर गिनानै फावसायना थागौमोन आदा नोङो थार बाथ्राखौनो बुंदों ओमफ्राय आदा खैथासो बाजाराव थांगोन खमसे खम 10-11थायावसो थांनांगोन जोंफोरो आदा एसेबां हरावसो थांगोन होनबा थौगोनसोखोन आं रखरा उफाय गैया गायदे बिसोरो दाखुफोरा थाबैनो फैगोन जानो फैया बिसोरो गायदे मार सैथान गोजा बिसोरो हरथार जाबासो फैयो दे होनबा आदा होमबा रायजोफोर नोंसोरो थाथ'नाय आङो नारें सु लाना फैनि र' एकदमबारे गोलाव गोलाव जंफार नायनानै नारें सु मानो होनबा आङो गोबोरखि दाखुखौ थापि जेबो नङा दे आदा जेबो नङा ओरैनो थारमाने आंनि आसुगुयाव जिर हाबसोना दोङोलै बेखौनो एरख'नो थाखाय लानो नागिरदों आदा अ थांलाय गैलालै गायदे दानो आदानि सिगाङावनो थाफ्लि साफ्लि बुंफ्लांगौमोन रखरा नानिमोन नोंसोरो जेबो गिमारनाङा दे गिया आदा आंबो गिया आरो आंबो गिखाया आदा आरोथ' गायदाबो गिखाया दे अ बरिया बिदिनो जानांगौ बिदिनो साहस गोनां जानांगौ मानसिफोरा खन्थानि खालि सिख्लारल' नयसो लेवरा थांगोन आं नोंजों गोबोरखि बालन्दायाथ' बालन्दायानोखा आरोबा मानसियानो मार हारामिखासो बै सैमा साला खुखुरा आंनि 20 थाखाखौ थाल लानानै दाहालागि होआखै दाखालि बिनो थांबाय रखरा हरा पाप्पिया माबा उल्थायै जखाय बथलजोंसो आंखौ खुबि ओंखारलायो असभ्यद्रायलै मानसियानो आरो खालि सिख्ला हिनजाव सिखार खालामनो थाङै खालि थां आरो आंखौलाय मा नोमफा खर'नि लिंबाय थानांगौ नोंखौलाय सोर नोमफायाथ' थांनो होयो हामगौ आरो बेफोर खामानिखौ मावनो आं मावालै बेफोर खामानिखौ गियोसो आं ओरैनो लोगोआवसो थांफायो आरो कुकुलुकु आङो थाङा सानोलै नाथाय बियो आंखौ दम होनानै लाङो आं आरो गियो मानसियानो दाखुद्राय गुन्दाद्राय ना नोंसा नोमफा खर' बुं नोंबो दम होबानो गियो नामा सोरबा बियो दम होबानो नोङो गाज्रि खामानि मावनो थांफागोन आरो सरि कुकुलुकु सरि थांला आङो एबारनिफ्राय बाराबा पुलिसनोसो खिन्थाहैगोनलै आङो रखरा कुकुलुकु आं थांसैलै बै गोबोरखि बालन्दाया जोंनिजों लोंनो फैनो नागिरदों लोंनो हासुदैखौ आङो दिनै थाथ'ला दे बे गामियाव आङो आबैमोन गामियाव थांना थाहैनोसै एसेबां गिनांगौ होमबा थांनाङा आं दङ दे बाबा बुजागोनसो आंखौ बुबा नोङो बासायनो हागोन हा थांसै आं गुगुलुगु खिन्थानाङा दे खिन्थु नोङो दे थां खिन्थाया दे बाबा मोनफैसिगोनलै मा खारै खारदो लाइ गोदान खारबाय रखरा बेसेबा स्पिडाव गासैबो रेडि जाजोब्बाय ना नोंसोरो रावबो गिमाराखैथ' जेबो गिनाङा दे नोंसोरो आं दङ ना आं थानायाव जेबो गिनांगौ बाथ्रा गैया आरो आङो नोंसोरखौ मोनसे मोजां बाथ्रा खिन्थानो बावगारदोंसो मा मोजां बाथ्रा दा खिन्थानाय माने आंहा सासे सन्जय होननाय पुलिस लोगो दङ आरो आं बेखौ खबर होखादों माने आङो खबर होखाना दोनखादों आरो बिबो फैगोन दायो होनबा माथो जेबो गिनांगौ बाथ्रायानो फैयालै ओं गायदे जेबो गिनांगौ बाथ्रायानो गैया
ओमफ्राय गायदे नोङो टेन्टआवनोथ' ओंखाराखै दहायसो ओंखारदोंमोनलै आदा ओंखाम जायैनि सिगां ओमफ्राय बेदर मोनजानायखाय दा रागाबाय आरो फै होनबा थांनोसै ओमफ्राय नोंसोरो टर्च मबाइल लादोंना लायाखै लादों दे आदा मोनायावनो लाजोबदों दे हामदों दे फै होनबा थांसै फै फैनांगौ खोना दे दाहालागि दाखुवा 11थानि बारबायना बै दाखुवा आरो मानसिफोरा उन्दुजोबबासो फैयोना फैदो फै दाखुवाबा दिनै फैगोन ना फैमारा जानो दिनैबा फैगोन ना फैया दिनै फैयाबाबो गाबोनबाबो फैथारगोन बियो फोजोंसार आदा बियो जोंफोरजों खारग'वा दिनै फैयाबाबोथ' गाबोन सबनियाबाबो फैगोन बियो आरो जोंफोर जेब्लासिम बेखौ हमनो हायाना बिदिनो फैबाय थागोन जोंफोरबो बिबारि फैबाय थागोन जोंफोरबो नेबाय थागोन बेखौ गारा सानसेबाबो हमथारगोन बेखौ ओमफ्राय आदा जोंफोर मा खालायगोन दा जोंफोरो दा नोंनि अनगा गासैबो एरसेखुमाना थानांगोन नोङो बेखिनियावनो गसंबाय था ओमफ्राय जोंफोर गासैबो नोंनि खाथियावनो एरसेखुमाना थागोन लाइमोन नोङो जेबो गिनाङा दे जोंफोर नोंनि खाथियावनो थागोन दे नोंसोर जुदि आंनि खाथियावनो एसे कुमाना थागोन आं मानो गिनो गिया दे आदा ओमफ्राय लाइमोन खोनासं जेब्ला नोङो बै दाखुखौ नुगोन बा माथो खोनागोन ना नोङो होनबानिया मनाखौ लानानै एसे थाबायना खिन्थिबानो जाबाय होनबासो सानगोन बियो नोङो थारैनो हारसिंमार होननानै जागोन दे आदा फैदो होनबा गासैबो जोंफोर एसे कुमाना थानोसै बाबु नोङो आंजों फै ओमफ्राय बिबारि गायदे मोस्रोम नोंसोर साथामा बै साइडथिं थाबानो जाबाय जोंफोर बे साइडथिं थागोन थां एसे होदो लाइमोन आं होननायफोरखौ गोसोआव दंजोबो ना दङ दे आदा जेबो टेनसन दा खालाय दे होनबा जोंफोरबो एसे कुमानोसै दे आदा गोबोरखि नोङो फिनिश जासिगोन नोंखौ हमना होनो थाखाय आङो जिब्बाबो खालायनो हागौ जेल सिङाव बेसेबां सिख्लाफोर आरो हिनजावफोरखौ सिखार खालायहैबाय थादों